दाउखा ओइ दाउखा आइ मा जादों दाउखा फिसा मा जादों मानो गाबदों जानांगौआ जाजोब्बाय आयै जानानै थांखांजोब्बाय दायो आंहा गाबनायनिसो सम सफैबाय आयै आंहा फिसा मा जादों आंनो फोरमायबासो आं मिथिगोन मा जादों नोंहा मा जादों हो आइ बुंलाय नोंनो फोरमायनानैलाय माथो लाब दंबावो आयै मा खालामनो हागोन नोंलाय नोंथ' फिसाजोनि थाखाय माब्लाबाबो इयुन भबिष्यतखौ सानासै नोङो दाउखा फिसा मानो बिदि बुंदों आं नोंनि इयुन भबिष्यतखौ सानाखैब्लालाय सोरनि थाखायथो आङो साननानै दङ औ सानदों नों साननाया सानदों नाथाय आंनि मोजांनि थाखाय सानाखै नोङो आंनि इयुन संसारखौ नों खोमसिसो खालामना होग्रा बिमा हारे आइ नों दिनै मा जादों मानो उल्थां फाल्थां नंथारै खोथाफोरखौ बुखिनो लाखो नोङो दिनै आयै गोमथाया आंखौ नागारनानै गुबुन सिख्लाजोंसो हाबानि दिन फिक्स जाबायनो आयै मा बुंनो नों बेफोरो बोरै जानो हाथावगौ गोमथाहा गुबुन सिख्लाजों हाबा जानायनि दिन फिक्स जाबाय गोमथायाथ' नोंजोंसो हाबा जानो गोनां ना औ आयै नाथाय आं जेबोखौनो बुजिना मोनहाला मा जालांजोबखो गोमथाया मा खोथाखौ लानानै मा खोथाखौ गाज्रि दुखु मोननानै आंखौ बेबायदि हरखाब नागारखो बियो आयै आंबो बुजिनो हायासै आयै आंखौ गोबानो ओंखारदों आयै आं गोबाल' मोनदों मानो गोबाल' मोननांगौ जाखो लोमजाबायदों नामा ओहो आयै दानिसो हरखाब गोबाब्रबनो ओंखारदों जानांगौ आयै गोमथानि नेरसोन दङ आंनियाव बेफोरखौ मा बुंलाबायदों नोंलाय आयै बे बाथ्राखौ आंथ' नोंनो दिनैल' खोन्थायाखै जि समाव गोमथाया आंजों मोदोमनि सोमोन्दो लादोंमोन बै समावनो आं नोंनो खोन्थाखादोंमोन आयै आंखौ मानो सोबाखो सि लाजिनाय मोनबाय आङो सिख्ला बैसोआवनो गथ' थालायनाय आयै नों दासो आंखौ सोबानानै मा मोननो दासो आंखौ नोङो सि होननानै बुंनानै मा लाब दंबावो नोङोथ' आंनि बिमा जानानै आंनि थाखाय नोङो मोजां सानासै नों मिथिखायो गोमथाजों आंजों मोजांसो मोनलायो नाथाय नोङो गोमथानि जेबो दं मिथियालासे नों गोमथाखौ बिजामादै बुंनानैबो लाबाय आरो आंजों नोङो थानोबो चान्स होबाय नों बिमा जानानै नैबेखौ नोजोर होनो हायासै आयै बेफोर गासैबो नोंनि गोरोन्थिनि थाखायनोथ' जाजोब्बाय सोर बिमाखौ नुदों आयै गावनि फिसाखौ सेंग्राफोरनो गथायनानै गालांनानै बिमाया हरनि 8टा 9टा 10टासिम बाहेरायाव थाहैनाय बेफोर गासैबो नोंनि थाखायनो जाजोबदों आयै नों दायो आंखौ सि होननानै बुंनानैबो लाब गैया आंखौ बुनानैबो नोंहा जेबो मुलाम्फा गैया आयै आरो जेब्ला आं नोंनो खोन्थादोंमोन गोमथाजों आंहा मोदोमनि सोमोन्दो जाबाय होननायाव अब्ला नों मा बुंदोंमोन गोसोआव दङ ना बावगारबाय बै समावनो नोङो जुदि गोरा बिमामोनब्ला माबा मोनसे जोंनि थाखाय राहा लामानो दिन्थिना होनो हायोमोन नाथाय गैया बेफोरखौ बाद होनानै मा बुंदोंमोन नोङो गोमथाया मोजां सेंग्रा आंहा बेनोसो फोथायनाय दङ फिसाजोनि खुगानिफ्राय बेफोरबायदि बाथ्राखौ मिथिनानैबो नोंहा जेबो सिरियास गैया जेबो सिरियास लायासै नोङो मा बुंनायमोन नोङो गोसोआव दङ जि जाबाय जानायखौलाय आरो माथो खालामनो बिदिसो बुंदोंमोन नोङो गोमथानाव फन हरलाय गोमथानाव फन हर आं रायलायनि लाब गैला दायो गोमथानाव फन हरनानै जेबो लाब गैला गोमथाया आंनि फनखौ रिसिभ खालामला रिसिभ खालामा होननानै बुंबा जायो नामा हर आं रायलायनि बेबायदि सासे सिख्लाखौ गोरबोबोथि खालामनानै बहा गारनो नागिरदों बियो सोर सिख्लाजों हाबा जानो नागिरदों बियो बेफोर खोथाखौथ' आयैनो सिगांनो साननो नांगौमोन बेफोर खोथाखौनो सिगांनो बुजिनो नांगौमोन बिहाथ' मालाय सेंग्रा मानसि जेबो सिन्थाया नाथाय आंहासो दायो सिन्थासिगोन मुगै जासिगोन नै दाउखा फिसा नों जिंगासिनो नाङा नों बे बाथ्राखौ रावनोबो दाखोन्था आं नोंखौ डक्टरनाव लांनानै साफा खालामना लाना फैगोन नाङा आयै आं डक्टरनियाव थाङा बे गोमथानि फिसा गोमथाखौ आं मोजां मोनो गोमथानि फिसाखौ आं जोनोम होथारगोन नङा बिदि नङा आयु बिदि खालामनो हानाय नङा हाया आं बेखौ जेबो मिथिया आयै आं गोमथानि फिसाखौ जोनोम होथारगोन बेफोर गासैबो नोंनि गोरोन्थिनि थाखायनो जाजोबदों दायो बे गासै गोरोन्थिनि साजाखौ नोंनो भुगिनांगोन आयै नोंनो नाजावना लानांगोन दिनै नखराव आदा आरो बाजै थायोमोनब्लाबो बेफोरबायदि जानो मोननाय नङामोन नाथाय नोंनोथ' आयै बाजैखौ एसेबो सैथारा बाजैयालाय मा गाज्रि बाजैया मोजांथ' नोंनि आखलखौ आं लानानै नोंनि फंफ्रोमबो बोसोनफोरखौ आं मानिबोनानै आंबो दिनै बाजैखौ नासयबोबाय बाजैखौ गाज्रि सानबोबाय नाथाय बाजैया मोजां आयै आं दायो बुजिनो हाबाय आं दायो हमदांबाय नोंनो गाज्रि नों मोजां बिमा मोनबा दिनै
दिनै आदायाबो नोंखौ गारनानै थांनाय नङामोन आयै दिनै आंखौबो नोङो बेफोरबायदि हालोदाव खोलैनाय नङामोन नोंनो गाज्रि दिनै गावनि फिसाजोआबो माथो बिमाखौसो गाज्रि होननानै बुंफिननो हाबाय थारैनो आं गाज्रि जामारदों नामा नंमारगौ आंनिनो गोरोन्थि जामारदों दिनै मालायनि फिसाखौ आङो मुलि होनानै फाग्लि खालामनो नागिरदोंमोन बेबो जाफुङासै गावनि फिसाफ्रासो नस्थ' जाजोब्बाय मालायनि फिसाखौ गाज्रि खालामनो नागिरनाया दिनै माथो गावनि फिसाफ्रासो गाज्रियाव जालांजोब्बाय आं आंनि बिहामजोनि सायाव बेबायदि अयनाय गाज्रि खालामामोनब्ला दिनै आंनि फिसाजोआबो बेबायदि हालोदाव सफैनाय नङामोन आं दायो मा खालामबावगोन जियानो जाया र' आं बिहामजोनि सेरावनो थांफिननि बाबा मिजिं आइ नों बेयाव मानोथो फैखो नोङो सोरखौ नागिरनानै फैखो सोर दं बेयाव नोंहा नोंसोरखौनो नागिरना फैदों बाबा बहाथो आंनि बिहामजोआ सोर बिहामजो नोंनिलाय सोर बिहामजो दङ फिसाजो फिसाला बिहामजोखौ न'आव बुथारनो हायैनि मा बेयावबो नागिर फैथारबाय नामा नोङो बुथारनो बिदि नङा बाबा मिजिं नों आंखौ गोरोन्थि दासानसै आं नोंसोरखौ जेबो खालामनो फैयाखै आं नोंसोरनियाव निमाहासो बिनो फैदों निमाहा हो निमाहा नों दिनै सासे बिमा जानानै सासे बिखुनजो जानानै बिहामजोनियाव निमाहा बिगोन मा लासिसिन खोथा बेफोरो बाबा नों आंखौ बेफोरबायदि बुंनानै बिमाखौ लाजि दाफोनांसै फिसा आंनि बिहामजोखौ आंखौ खनसे लोगो हमनो हो फिसा आंखौ खनसे लोगो हमनो हो आं आंनि बिहामजोखौ न'आव लानानै थांफिननोसै फिसा आयै नों बेफोरबायदि खोथाखौ दाबुं थाङा ददेया बे न'खौ गारनानै थाङा आरो आंबो थांनाय नङा बाबा बिदि दाबुं नोंसोर न'खराव गैयैनिफ्रायनो न'खराव जोबोद समस्यायानो समस्या मोनसेनि उनाव मोनसे न'खरा थेर बेथेर जालांनो हमबाय बाबा न'खरा थेर बेथेर जानाय बेखौनोथ' लुबैदोंमोन दा नोङो बेखौनोथ' हास्थायनानै बेखौनोथ' मावदोंमोन दा नोङो जेखौ मावनो सानदों जेखौ हास्थायदों बेखौनो मोनदों आरो दायो मानोथो जिंगा सिखो मानोथो न'खरा थेर बेथेर जाखो मानोथो बुंफिनबावखो बाबा आं नोंनियाव आखाइ खबजोबनानै बुङो नों आंखौ बिहामजोखौ खनसेल' लोगो हमनो होथारदो थाथ' र' बेयावनो नों सिङाव दाफै आं लिंनानै फैनि आयै आं सिङाव खामानि मावगासिनोमोन फै बेयावलाय मानसिफोर दंबाय थायो फै आयै फै सिङाव फै बिहामजो ददे आइ बिहामजो आयै मा जादों माबा मोखां सोम नुथारदों माथो नोंखौ आंखौ निमाहा हो बिहामजो आंखौ निमाहा हो आयै मानो बेबायदि बुंदों नों मा गोरोन्थि मावदों आंनियाव निमाहा बिलाइनो फै आयै सिङाव जिरायनानै मोजां रायलायगोन बिहामजो आंखौ निमाहा होदो नोङो आंखौ निमाहा होदो आयै आंनियाव निमाहा बिलाइनो नों मा गोरोन्थि मावदों नों जेबो गोरोन्थि मावाखै आयै बिदि दाबुं आयै बहा नुदों नोंलाय बिमाया फिसानियाव निमाहा बिलाइनाय नों एसेबां गियानि बिहामजो आं नोंखौ दिनैसो बुजिनो हाबाय बिहामजो फैदो न'आव थांफिननोसै फैदो नोंसोर गैयैनिफ्राय न'खराव मोनफानि उनाव मोनफा समस्यायानो जोबनो रोङाखै न'खरा बायलांथारसिगोन बिहामजो नों नङाब्ला आयै आं थांनोनो सासेखौ लिंनानै दंबाय थाखायो नाथाय मिजिङासो दाबो गोसो गोरा जानानै दङ जिंगा जेबो दासि आयै आं थांगोन आं मिजिंखौ लानानै थांगोन आं थांब्लानो मिजिङाबो थांगोन बिहामजो आं जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय आंनि गोरोन्थिनि थाखायनो दिनै नोंसोरखौबो खोमानानै लानो गोनां जाबाय आरो हनै फिसाजो सासेयाबो मा अबस्था जानानै दङ बिहामजो आं नोंनि सिगाङाव बोरै खोन्थागोन लाजिनायसो मोनबाय आङो आयै मा जादों आगै दावखाया हो थिगैनो दङ ना बिहामजो दावखाया मोजां नङा दावखाया प्रेगनेन्ट मा दावखाया बेबायदि अबस्था माबोरै जानो मोनखायो बेफोरो बिहामजो बेफोर गासैबो आंनि गोरोन्थिनि थाखायनो जाजोब्बाय जेब्ला आंनि फिसा मिजिं आरो दावखा फिसाया फाग्लि फाग्ला जादोंमोन बै समाव मा खालामगोन मा थागोन आंहा जेबो राहा गैयामोन आं दावखा फिसाखौ हारसिं गारनानै मुलिबोथ' लायनो हाया जादोंमोन बै समावनो आङो दावखाखौ नायनो थाखाय बिनि मोजां मोननाय गोमथा बेखौ आङो न'आव लिंबोनानै लादोंमोन आरो आं मुलि लायनायाव एसे लेट जानायलाय गोमथाया जोंहानि न'आवनो हर थालांनो गोनां जाबाय बै समावनो बिसोरो बेफोरबायदि जाबाय आं जुदि बेफोर गाज्रि खामानिखौ मावामोनब्ला गाज्रि सोलोफोरखौ बाहायामोनब्ला दिनै बेफोरबायदि जानो मोननाय नङामोन आंनि न'खरा आयै दालाय मा खालामबावनांगौ जाखो मानोथो बिदि दोनबाय थानो बिदिब्लालाय आयै जोङो माबा मोनसे बेबस्था खालामनानै दावखाखौ बे सेंग्रानोनो हाबा हरनांसिगोन नामा बेखौनो आंबो सानदों नाथाय दावखा फिसाया बुंदों गोमथाहा सोरबा सिख्लाजों हाबानि दिन फिक्स जाबायनो बे बाथ्राया माबोरै जाथावगौ सासे सिख्लाखौ बिदि खालामनानै गुबुन सासे सिख्लाजों हाबा जानो
बिहामजो बेखौनोथ' आं मा खालामगोन हारसिं जेबो सानख'नो हायाखै बेनिखायनो आं दिनै नोंनि सेराव फैदों बिहामजो जागोन आयै नों सिन्था खालामनो नाङा आं लोगोआव दं जोङो थाबैनो माबा मोनसे खालामनो नांथारसिगोन नाथाय आयै बे खोथाखौ जाहाथे रावबो मिथिया आरो मिजिंनि खोमायाव दाहाब होथार नङाब्ला बे बाथ्राखौ बिदाया मिथिब्लाथ' बिनानावखौ गोथाङैनो गोथां बुथारथारगोन बियो बिहामजो आं नोंनि आखायाव हगारबाय नों मा खालामो नों आंनि न'खरखौ बासायदो बिहामजो आयै नों न'आव थौग्रोदो थौ जों मिजिंजों आंजों दसेनि उनाव थांगासिनो आयै आं मिजिंखौ जेखि जाया बुरखानानै बा लानानै थांथारसिगोन बे समाव दाउखाखौ हारसिं दादोंथार आयै दाउखानो दायो बे समाव सासे मानसि नांथारगौ नङाबा बियो बांद्राय गोसोफ्रा बिग्रायोब्ला दुखु सिन्था भाबनाफोरजोंहाय बोरैबा सुइसाइडसो खालामना लानो हाबाय बायगौ थौग्रोथौ आइ थौ नों थौग्रोथौ दे बिहामजो बिदिनो जाथोंसै जारौ नों बबेयाव दंहैयो आंखौ गारनानै जारौ नों आंखौ मानो नागारलांखो जारौ मोजां मोनदोंमोन आं नोंखौनो गोसो गोरबो होफ्लेनानै जारौ नोंखौनो गाबोन सबनिनो हाबा लाथारसिगोन होननानै सानदोंमोन आं जारौ मानो गारखो नोङो आंखौ जारौ ओइ जारौ ओइ थैहैनोसै आङो थैहैनोसै जारौनि थाखाय थैहैनोसै आं न' बांबो गैजाखाया बिमा बिफा रावबो आंगो होननाय सासेबो गैजाखाया मालायनि न'आव उन्दैनिफ्रायनो दाहोना थायै देरबोबाय सानदोंमोन दायो देरनायजों लोगोसे जारौखौ हाबा खालामनानै मोनसे गोग्गोम न'खर खालामनो आंबो परियाल बारायनो होननानै गैला ओइ जारौ ओइ बहा थांखो नों आंखौ गारनानै आंनि साननायखौ मानो सिफायजोबखो नोङो जारौ इसा आदै मानो गाबदों नोङो आदै गाबनाङा आं नोंखौ आंजों गेलेनोसो लिंनो फैदों आदै फै गेलेहैनि इसा आं दिनै गेलेयादै इसादै आं गोजान जायगायाव थांनोसै नों थादो दे इसा दे बहा थांगोन आदै बबे गोजानाव इसा आं थैनो थांनोसै नों थादो दे इसा दे रावनोबो खोन्थानाङा दै आं थैहैनोसै थादो इसा आदै पेटेना थैनो थांनोसै मामा आदै पेटेनि रुमावलाय मा खालामनो फैदों नोंलाय मामा आदै पेटेना गोजान जायगायाव थांनोसैनो आंनो बुंनानै गालांदों माबा थैनो थांनोसैनो आदैया मामा बहा थैनो थाङो आरो आदैयालाय नोंजों थैलायनायनि गेलेफ्लायाखै दे नङा मामा आदै पेटेना दिनै आं फैबा जि गोसा गाबदोंमोन ओमफ्राय थैनो थांनोसै रावनोबो खोन्थानाङा इसा होननानै बुंदों नंमारगौबो नामा माबाफोरसो जादों नामाथाय मानसियालाय इसा आदैया बबेथिं थांखो बिथिंनो ओंखारलांदों मामा नों न'आव थाथ' दे आं आदैखौ नागिरलांनि र'